सान्तिपुर दालाय एबसुनि बानजायनायाव खुंनाय फोरोंथाय बादाया दिनै खुंफुंजाबाय। बर' हारिनि माहारियारि सिनस्रि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव बर'नि दोरोङारि दामजु दामनाय 13 बोसोर बैसोसिमनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा हाबाफारि खुंनायनि गेजेरजों हारिनि गेजेराव साफा साफा सुबुं सम्पद सोरजिनो हाबाफारि लानायखौ नुनो मोनबोदों। बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय सान्तिपुर दालाय एबसुनि बानजायनायाव थांनाय 8 जुलाइनिफ्राय जागायजेननाय बनगुरुम अनजालु गुदि फरायसालियाव 3 थाखोनिफ्राय 6 थाखोसिम फरायसाफोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाया दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजायो। सान्तिपुर दालाय एबसुनि बेबायदि हाबाफारिखौ मोजां मोननायनि गेजेरजों समाज सिबियारि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय सानजौफुनि जामुं आदार होयो। दिनैनि जोबथा हाबाफारियाव जाखांफु फालांगिरि बिरेन बसुमतारिया गथ'फोरनो सानजौफुनि जामुं आदार होनायजों लोगोसे समाज सिबियारि सबजित बसुमतारिया बोथिसे ओंखामनि राहा खालामना होनानै सान्तिपुर दालाय एबसुखौ थुलुंगाखां होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि जिथुनाखि प्रि कचिं गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादायाव 8 जुलाइनिफ्राय लानानै दिनैनि बे 22 जुलाइसिम जिथुनाखि गोबां समखिनिखौ जोङो जोंनि ओनसोलनि बनगुरुम हालामनि बरमुखलि हालामनि आरो बिदिनो 3 नम्बर बनगुरुम 2 नम्बर बनगुरुम आरो 3 नम्बर बनगुरुमनि जोंनि एरियानि गासै गथ'फोरखौ जे बेसेन नाङै गोलोम बोथोरनि बादायाव फोरोंनो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे समाव आं स्पेशेलि साबायखर होनो थांदों दे जोंनि बनगुरुम एरियानि जायफ्रा दिनै समाज सिबियारि बिथांमोना जोंखौ बे हाबाफारियाव गोबां मदद होनायलाय जों दिनै नैबे हाबाफारिखौ जों गोबां मिनिंफुल साक्सेसफुल खालामनो हादों होननानै आं सानो। आरो बेबायदिनो भबिष्यतआव जोंनि गोरलै गोरलै गथ'फोरखौहाय जों हानायसेबांखौहाय जोङो मोजां सोलोंथाइ लाहोनो थाखाय मोजां बिदिनो गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय जों जेब्लायबो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय जों जेब्लायबो जानजि खाफ्रानानै जों सोलिलांबाय थागोन। आरो बे समाव स्पेशेलि जोंनि जिथुनाखि सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हाजासेखौहाय आं गोजोनग्लायनाय थाबाय। मानो होनब्ला दिनैहाय मोनसे अर्गानाइजेसनखौ सोलिनोब्ला एबा फोथांनोब्ला जों सोरबा सासे एबा सानैजों जों जुजिनो हाया। बेवहाय जों साफ्रोमबो कर्मचारि एबा मावथि बिथांमोननि हेफाजाबजों मददजों जों दिनैहाय नैबे जायखौ गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखौ जों साक्सेसफुल खालामबाय होननानै आं सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानानै आङो दिनै फोसावबाय। जोङो बे बादाखौहाय स्पेशेलि क्लास 3 निफ्राय जों क्लास 6 सिम लानाय जादों। बेवहाय नाथाय सोरबा जायफ्रा थाखोसे थाखोनै आरो क्लास केजि बेबायदिनो सासे सानै बिथांमोना जायफ्रा फरायनायाव इन्ट्रेस्टेड आरो जायफोरनि पेरेन्टसफोरा फरायनायाव जेब्लायबो मोनसे स्टेपखौहाय सिगां लुबैयो बिथांमोनहा क्लासखौ बिदिनो साना लाफानो बिथांमोना गावसिनि गथ'खौ जोंनियाव बेयाव थिनहरदों। मानोना दिनैहाय नैबे गोलोम बोथोरनि जे बादायाव जों ओरैबायदि मोनसे सिस्टेमेटिकेलिखौ जों लानानै फोरोंदों जायफ्रा दिनैहाय थाखो 3 थाखो 4 थाखो 5 6 थाखो सहैबाय नाथाय बिथांमोना फ्लुएन्टलि नट एबल टु स्टाडि बर' एन्ड नट एबल टु स्टाडि इंलिश जों बेखौहाय मोनसे बिथा होनानैहाय जों दिनै नैबे सामार हलिडे कचिंआवहाय जों बेखौ फोरोंबाय। आरो जों फोथायदों जे जोंनि बे फोरोंनायाव बिथांमोना हयथ' माबा मोनसे नङा माबा मोनसे रोंदों होननानै जों दिनै फोथायदों। बेनि अनगायै आरो मा हाबाफारि फैबाय थानाय समाव लानो? आरो फैबाय थानाय समफ्राव जों बिदिनो जिथुनाखि एबसु जे मोनसे संगठनखौ बयबो बर'नि मोनसे सिनस्रि होननानै बुङो जों बिदिनो फैबाय थानाय समफोराव जों बिदिनो गोबां जों सानदों जेरैहाय जास्ट से हप्ता बा से हप्तानैसोनि उनाव जों मोनसे बेवहाय फुटबल जिथुनाखि कचिं बेनिबो जों सावरायबाय थानाय जादों। आरो
मोनसे इन्टार-भिलेज टुर्नामेन्ट होनायनिबो जों मोनसे हाबाफारि जों लानो होननानै जोंनि गोसोआव जों सानदांनानै दङ। बेनि गेजेरजों जिथु हालामाव माबा मोनसे सोलायनाय फैगोन सानो नामा? जोंथ' बेनि गेजेरजों जोंनि हालामाव मोनसे सोलायनायखौ फैगोन होननानै जों सानदों। मानो होनोब्ला दिनै जोंनि गथ'फ्रानो जोंनि भबिष्यत। दिनै जों गथ'फोरखौ नोजोर बोनानै जों बिमा बिफा जानायलाय एबा गार्जेन जानायलाय जोंनि गथ' गथायफोरखौ मेनलि मोनसे स्कप होनो नांगोन, मोनसे प्लेटफर्मखौ जों बिथांमोननो लाबोनानै होफैनो हानांगोन। अब्लासो बिथांमोनहा फरायनायावनो जा बा खेला दुलायावनो जा बा माबा मोनसे मोजां सोलोंथाइ बा माबा मोनसे एक्सट्रा कारिकुलाम जे सोलोंनो गोनां जे हाबाफारि बिथांमोना सोलोंनो खाबु मोनगोन होननानै आं सानो। बिनि गुदिया जानांगोन पेरेन्टस आरो बेजों लोगोसे समाजनि जायफ्रा दायथ' लानानै खामानि मावदों। बिथिंहाय सोरबा पलिटिकेलनि एंगेलनिफ्रायबो बिथांमोना बिदिनो गावनि एरियानि मोजां खामानिखौ मावनो हायो आरो बेबायदिनो सोरबा मोनसे रिलिजियन समाजफ्राव थानानैबाबो गोबां बिदिनो समाजनि मावनो हायो होननानै आं सानदों। आरो फैबाय थानाय समफ्राव बिदिनो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं खावलायनो हास्थायो जे जों सुबुं माहारि जानानै जों जेब्लायबो सुबुं धोनखौ सिगांग्रो जों नागिरग्रोनांगोन। बिनि उनावहाय जायहा जेरावखि थाया मानो जानो हागौ जायफ्रा गावबागाव मोनसे इन्डिभिजुवेलि मोनसे पलिटिकेल विंसजों सिथाबनानै थादोंब्लाबो आरो जायफ्रा गावनि मोनसे रिलिजनजों थादोंब्लाबो दिनैहाय बर'नि सिनस्रि जायखौ एबसु होननानै बुङो बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना जोंखौ जेब्लायबो सापर्ट होयोब्ला जों समाजनि मोजां खामानि मावनो हागोन होननानै आंनि गोसोआव फोथायथि दं।